खुलुमबाय गिबियावनो सार्जिट क्रिएटिभिटी इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। मोनसे आपडेट जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ। दायो बर'फोरनि गेजेराव मोनसे जाथाया बार बार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबोबाय थादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय बासबारि ओनसोलनि ट्राइबेल सुबुंफोर थाग्रा 3,000निबो बांसिन हाफोरखौ दायो आदानि ग्रुप अफ कम्पानिनो मोनसे पावार प्रजेक्ट टार्मिनेल बानायनो थाखाय बिटिआर सरकारा हगारनो नागिरदों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारगासिनो दङ। से बनसु आरो गुबुन गुबुन आफादफोरा थांनानै आन्दालन खालामनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। जेराव ट्राइबेलफोरनि साखौ रावनोबो हगारना होनाय जानाय नङा होननानै गोबांथार बेबायदि जाथायफोरा सोलिगासिनो दङ। नंगौ, बेबायदि जाथाय सोलिबाय थानायावनो दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जा, जेराव दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनहा जायगायाव थांनानै अदेबानि बासबारि ओनसोलाव थांनानै दायो सावरायहैदों आरो जायगाफोरखौ थासारिफोरखौ नायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जेराव नायखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौ लानानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होदों, थारैनो बासबारि ओनसोलाव दायो जेराव आदानि ग्रुप अफ कम्पानिनो जाय हाखौ हगारनो नागिरदों, बे हाफोरा दायो रावनिबो हाया दायो जाय हाफोरखौ लानो नागिरदों बे हाफोरा निस्सय दाबो सोरनाबा सोरनाबा नामानो गैया आरो नाम गैयै हाफोरसो होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे बेनि अनगायैबो बेखौबो बुंथिबावदों, थारैनो हाफोरखौ आदानि ग्रुप अफ कम्पानिया जुदि लामारोब्ला थारैनो बेखौ बिटिआर सरकारजों जोङो सावरायलायगोन आरो बिटिआर सरकारनियाव जोङो बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होनाय जागोन। थारैनो बेयाव गोबां इमप्लयिसफोरा खामानि मावनो मोननांगोन, ओनसोल बेस लानानै बेयाव खामानि मावनांगोन। जायफोरा स्किल गोनां, जायफोरा खामानि मावनो रोंगौ बा जायफोरा एक्सपार्ट, बिसोरो मोनखागोन। बेनि अनगायैबो मोनसे प्रजेक्ट, एसेबां गिदिर प्रजेक्ट जानो थांनायाव जोंनि ओनसोलनि गोबांथार सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। बेयाव अफिसार लेभेलनि मुलाम्फा जागोन आरो बेयाव लेबार लेभेलनि गोबांथार मुलाम्फा जाग्रानो ओनसोला जोबोद मुलाम्फा जागोन होननानै बुंथिनायजों लोगोसे थारैनो बे बाथ्राखौ बिटिआर सरकारजों गुबैयै सावरायनाय जागोन होननानै बिथांमोना बुंथिनानै होदों। लोगोसेनो जुदि बेखौ खालामनाय जामारोब्ला, हगारनाय जामारोब्ला थारैनो बिटिआर सरकारखौ बे बाथ्राखौ खावलायगोन, जेराव ओनसोल बेस खालामनानै खामानिखौ मावो आरो जेराव ओनसोलनि सुबुंफ्राबो जाहाथे थांनानै थानायनि खाबुफोरखौ मोनो, बे बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जागोन होननानै बुंथिनानै होदों। बे एखे समावनो मैया मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ बिटिआर रिजननि बा बिटिआर ओनसोलनि आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंबो मोनसे खौरां मेल लानायखौबो जों बयबो नुनो मोनबावदों। थारैनो बिथांमोनाबो बुंदों, जाय हाखौ बासबारि ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय लानो नागिरदों, आदानि कम्पानिनो हगारनो नागिरदों, बे आदानि कम्पानिया लानाय हाफोराव थारैनो गोबाङा बुंथिनानै होबाय थादों जे थारैनो गोबां न'फोरा, गोबां सुबुंनि हा हुफ्रा थांगोन। नाथाय बिथांमोना बुंथिनानै होदों बेयाव रावनिबो न'आ थांनाय नङा होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों। बे ट्राइबेल संघआबो बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों आरो बे बाथ्राखौबो रोखा खालामनानै होदों। थारैनो दायो गोसारबाय थानाय बिटिआर सरकारा साफ्रोमबो सुबुंफोरनो, हा थांजानाय सुबुंफोरनो बिगासे बिगासे हा होगोन होननानै बुंथिदों। नाथाय बे बाथ्राखौ बिथांमोना जास्ट खालामनानै बुंदों जाहैबाय। थारमाने बिटिआर सरकारनिफ्राय बेबायदि माब्लाबाबो बुंनाय जायाखै जे बिगासे बिगासे हा होनाय जागोन होननानै माब्लाबाबो बुंनाय जायाखै। अदेबानि क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ बिथांमोनहा बुंथिनानै होदों जे थारैनो थोजासे रोखोमनि जाय जेसेबां हानि थाखाय थोजासे बा थांनानै थानो थाखाय थोजासे, रिहेबिलिटेसन जानो थाखाय थोजासे, बेबायदि हाखौ बिटिआर सरकारा होनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। लोगोसेनो बै ओनसोलनि सुबुंफोरा जाहाथे बेयो जुदि खामानिया जामारोब्ला बा प्रजेक्टआ जामारोब्ला थारैनो बे ओनसोलनि सुबुंफ्रा, रायजो राजाफ्रा जाहाथे बेयाव खामानि मोनो, खामानि मावनो थाखाय खाबु मोनो, बे बाथ्राखौ लानानै बिटिआर सरकारजों सावरायगोन होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होदों।
लोगोसेनो बेनि अनगायैबो गुबुन फारसेजों जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनगासिनो दङ, नुनो मोनदोंमोन। थारैनो बयजोंबो सिनायजानाय जोंनि मानगोनां दावराव देख्रेब लोगोसे बनसु आरो गुबुन गुबुन आफादफोरा बै जायगायाव थांनानै दायो रायजो राजाफोरखौ लानानै आन्दालन खालामनाय, धरना खालामनाय हाबाफारिफोरखौ जों बयबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों नुनो मोनदों, जेराव बिथांमोना बाहागो लानानै बुंदोंमोन गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि हाखौ बिटिआर सरकारानो दायो फोजोबस्रांदों। गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ दायो फानदों होनोब्ला बिटिआर सरकारानो फानदों। गुबुन गुबुन बायदि रावफोरजों बुंथिनानै होनायखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। लोगोसेनो बिथांमोना बिटिसिनि बेबायदि ट्राइबेलफोरनि हाखौ माब्लाबाबो एगेन्सिबो हगारनानै होनाय जानाय नङा होननानै बुंदों। लोगोसे रायजो राजाफोरखौबो खावलायबावदोंमोन, थारैनो रायजो राजाफ्रा बेनिफ्राय रावबो दोरोदनो नाङा, रावबो खारनो नाङा आरो सोरखौबा माबा खालामनायनि सिगां जोंनो सिगांग्रोगोन, जोंनो आवगायग्रोगोन, नांगौबा जोंनो बिखायाव जोंनो गुलि जाग्रोगोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ इनकारेज खालामनायखौबो नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ लानानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दोलो आफादफोरजों सावरायलायनायबो जाबाय। गुबुन फारसेजों बिटिआर सरकारनिफ्रायबो माखासे सावरायनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि ओनसोलनि आफादगिरि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो सावरायनाय जाबाय आरो ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन गामिनि गावबुराफोरखौ लानानैबो सावरायनाय जाबाय होननानै बुंथिनानै होनाय जादों आरो बेयाव सावरायनायनि गेजेरजों गुबुन गुबुन गामिनि गावबुरा बिथांमोनहाबो बुंनानै होदों, थारैनो बिटिआर सरकारा बा आदानि ग्रुप अफ कम्पानिनो बे हाखौ हगारनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै बा जेबो बेबायदि अबजेक्सन होयिखौ जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदोंमोन। नाथाय दायो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे ट्राइबेल संघ बिटिआर कअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ बिथांमोनहाबो दायो बिटिआर सरकारजों सावरायलायग्रोनो थाखाय बेनि सायाव सावरायलायग्रोनो थाखाय खोथा होबाय होननानै जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय। थारैनो बेयाव माबा मोनसे सलिउसन जागोन होननानै जों सानो आरो आदानि ग्रुप अफ कम्पानिया जुदि लामारोब्ला थारैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो ट्राइबेल कअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ बिथांमोनहा थारैनो ओनसोलनि सुबुंफोरा जाहाथे जेबो खहा जाया आरो गोबांथार सुबुंफोरा बा ओनसोलनि सुबुंफोरा बेयाव जाहाथे जामारोब्लाबो खामानि दामानि मावनानै जानो हायो, खाबु मोनो, बा बेफ्राव माखासे प्राइभेटआनो जा, माखासे गभमेन्टआनो जा, माखासे पारमानेन्टआनो जा, जायफ्रा जेरै हायो बा माब्रै खालामनो हायो बेनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरखौ बेयाव खाबु होनांगौ, लोगोसे बर' सुबुंफोरखौ बेयाव खाबु होनांगौ होननानै बिथांमोनहा निस्सय बिटिआर सरकारजों सावरायगोन होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होलायनायफोरखौ जों बयबो नुनो मोननाय जादों। थारैनो फैबाय थानाय समाव मा जायो, बबे बिथिंजों थाङो, जों बेखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनखागोन आरो गोबांथार सुबुंफोरनिफ्राय गोबांथार सर्सफोरनिफ्राय बे बाथ्राखौ जों थारैनो रोखायै मिथिनो हागोन। नाथाय दायो बेयाव मोननै बादाखौ नुनो मोनदों। गुबुन फारसेजों दुलाराय बर' फरायसा आफाद, ट्राइबेल संघ आरो गुबुन गुबुन आफादफोरा दायो बेनि हेंथा खालामनायखौ नुनो मोनदों। अदेबानि बेयाव जागोनबो बेबायदि होनजोबथाराखै, जाथारनांगौबो होनजोबथाराखै, नाथाय सरकारजों बेखौ बोरै खालामजायो बेनि सायाव सावरायलायगोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। रायजो राजाफोरा जुदि जामारोब्ला रायजो राजाफोरा बे ओनसोलनि सुबुंफोरा जाहाथे खामानि दामानि बेयाव मावनानै जानो हायो आरो जेबो खहा जाया, बेखौ लानानै बिटिआर सरकारजों सावरायगोन होननानै दायो बुंथिनानै होबाय। गुबुन फारसेथिं माखासे हेंथा होग्रा सुबुंफोर जेरै दावराव देखेब नार्जारि, बनसु आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा बेनि सायाव हेंथा खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव एगेन्सिबो हा हगारनानै होनाय जानाय नङा, गुबुन मोनथियैफोर सुबुंफोरनो हा हगारनानै होनाय जानाय नङा, गुबुन दाबसे जायगानि कम्पानिनो बेनि हाखौ हगारनानै होनाय जानाय नङा। जेरै बङाइगाव बायदियाव इसिबां गिदिर प्रजेक्ट जाबाय, बेयाव दाबो बर' सुबुंफोरा खामानि मोनाखै, जोंनि ट्राइबेल सुबुंफोरा खामानि मोनाखै, थोजासे रोखोमनि खामानि मोनाखै। नाथाय बेबायदिनो दायो बासबादियाव जायोब्लाबो बर' सुबुंफ्रा बा ट्राइबेल सुबुंफ्रा बा ओनसोलनि सुबुंफ्रा बेयाव जेबो खामानि दामानि मोननाय नङा आरो ओनसोला जों जेबो जौगाथाय मोननाय नङा होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों आरो बेखौ लानानै जोङो जेब्लाबो हेंथा खालामलांबाय थागोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो मैया खौरांगिरि बिजोंफोरनि गेजेरजों रोखा रोखा बुंथिनानै होनायखौबो जों बयबो नुनो मोनदों। स' फैबाय थानाय समाव मा जायो बेखौ जों नायनोसै।
बेखिनियानो जाहाथे नोंथांमोनहा मा सानो बेनि सायाव जानांगौ जानाङा जायोब्ला मा जागोन जायाब्ला मा जागोन बेनि सायाव नोंथांमोनहाबो जायफ्रा बे भिडिअखौ नायसनदों बिथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हागोन। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो चेनेलखौ गिबि खेबनि थाखाय नायदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायबाय, जाहाथे बेबायदि खौरांफोरखौ नोंथांमोना मोनबाय थायो। गोजोन्थों।